हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बराय हरजोबनाय थाबाय आङो दा दंफैयो माने तुमफ्रें पार्कआव आरो बेनिफ्राय दा जों बेयाव बेरायनो फैदों जोंहा वाइफबो फैदों नै ओमफ्राय रानिबो फैफादों बेयो रानि जाहानि ओमफ्राय जों दा बेयाव फैदों आरो बेरायनो ओमफ्राय नायनोसै मा मा दङ बेयाव गासिबो बेरायनानै नायनोसै र' मा दङ तुमफ्रें पार्कआव नोंथांमोननो देखायजोबगोन नैबे गोजौआव नुदों बे ट्रेननि आरो ट्रेन खारो बेयाव नायनोसै र' ओइ नै ट्रेना खारगासिनो दङ नाव जावगासिनो दङ नै एकदम पेडेल बेयो दै आरो दैमा बेयाव नाव बानायनानै दोनदों जोंहा ओरैजाय नै मामि आरो ओरैजाय दङ मेडाम बेयो ट्रेनबो गाखोगोन जोङो दा दसे थानानै आरो बटिंआव प्राइसआ जाबाय सासेयाव 20 रुपिस बेनिफ्राय ट्रेननिखौ मोनथिथ'आ र' ट्रेननिखौबो उनाव खोन्थागोन आङो आं दा ट्रेनाव गाखोनोसै आरो बटिं खालामगासिनो दङ मेंलाय लांबायलै गावस्रा एकदमबारे बटिंजों गावस्रानो जा आं हारसिंल' मेंलाय लांबाय बे भिडिअखौ आङो गोलाव खालामनो हानाय जायासै मानो होनबा आं जेब्ला बे भिडिअखौ रेकर्डिं खालामबाय थादोंमोन बे रेकर्डिं खालामबाय थानाय समाव आंनि मबाइलनि केमेराया गाज्रि जाना होदोंमोन बेनिखायनो आं गोलाव खालामनो हानाय जायासै जेसेबांखिनि रेकर्डिं खालामदोंमोन आं बेखौनो एडिटिं खालामनानै आपल'ड खालामनाय जाबाय गोजोन्थों।